उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय आरो उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय दा बिथांमोननि बानजायनाय आरो जोंनि नाजानाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारि बे बुब्लियाव नैबे समाव जोङो फुंखिनियाव फिरफिला बिरहोबाय आरो बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजोंनो जोङो माने मोनसे थांखिखौ आङो फोरमायग्रोनो लुगैदों। जोङो दिनै गोथार बे सानाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो 16थि बिसान दोरबि खौरां लाइसि बे दोरबि खौरां लाइसिखौ जोङो बेखेवनायनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिजोंनो जोङो मोनसे आरोबाव गोनांथार हाबाफारि लादों। बे जाहैबाय खन्थाइगिरि जथुम। दा बे खन्थाइगिरि जथुमखौ बेखेवगोन जोंहा मानगोनां जोंहा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथां आरो दोरबि 16थि बिसाननि बे दोरबि खौरां लाइसिखौ बेखेवगोन बिक्रम दैमारी मानगोनां भेरगाव TCLCCनि चेयारमेन मानगोनां गेदेमा बिथां। दा आङो फिरफिला बिरहोखांबाय। नैथियाव जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावजेननाय बा बिबार बावनाय बे बावजेनगिरि मानगोनां गेदेमा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो बोसोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिफोर दङ। दा दंफां गायनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। दंफां गायनाय हाबाफारियाव जोंहा गायजेनगिरि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो लोगो आफादगिरि मानिजाथाव प्रफुल्ल दैमारी बिथां, बाबुल सोरां बर' मानगोनां बिथां, सतिश चन्द्र बसुमतारी मानगोनां बिथांमोनजों लोगोसे गोबां गेदेमा बिथांमोनहा बिफां गायजेनगोन एबा गायगोन। दिनै बे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावसालि एबा मावख' बिहुराम बर' भबननि सोरगिदिं जोङो मोजां दंफां गायनानै जोंनि बिनि आबहावा थासारि आरो नुथायखौ गोजोन लाबोनो जोङो नाजादों। दिनै बेफोरबादि गोबां माने बेसेन गोसा हाबाफारि लानानै दिनै जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोबोद खुसि मोनदों आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आवथायाव 18 गं जोंहा गुदि बर' थुनलाइ आफाद दङ। बिथांमोननि सिङाव थानाय गोबां गेदेमाजो थुनलाइ सिबियारि, थुनलाइ मोजां मोनग्रा खन्थाइगिरि मानगोनां बिथांमोना दिनै बाहागो लाफैगोन। जों आसा खालामदों 200निफ्राय 300 थुनलाइ मोजां मोनग्रा माहारि मोजां मोनग्रा राव हारिमु मोजां मोनग्रा गेदेमा बिथांमोना बाहागो लाफैगोन। जोङो मोनफ्रोमबो गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय 4निफ्राय 7सिम खन्थाइगिरि जोङो लेंहरदों, हांख्रायदों। बिथांमोनहा गोख्रोङै बाहागो लाफैगोनखौ जोंनो मिथिहोदों। दा बे हिसाबै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै आङो बयनिसिमबो बरायबाय आरो बयनिसिमबो आङो साबायखर बावबाय आरो गोजोननायजों नोंथांमोन साफ्रोमखौबो नैबे जोंनि खन्थाइगिरि जथुम आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 6 दानारि दोरबि खौरां लाइसि बेखेवनायाव बयबो लैहोर बाहागो लाफैगोनखौ आङो खावलायहरनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। खुलुमबाय।